बेहा दौसिया फैयाखै आं दौरिनिफ्राय लाबोदिनिखाय दौसि प्रथमाव जाग्रोनांगोन खिन्थु खोथाया सान्थौआव जुदि जों बिजिरोबा बेखौ दौरिफोरनिल' होननानै साननो नाङा दौरिनिल' होननानै साननो नाङा थारमाने बेखौ दिन्थिनासो होदों दौसि दौरि आसारि गोथारि गिसिया बिदिनो दिन्थिना होदों जों प्रतिकखौ मानसिया जुदि दौसि स्वभाब लानानै जुदि दावखोलाङोबा बिनि उनाव मा जागोन नों दौरि जानो हागोन दौरि जानायनि उनाव आसारि जानो हागोन आसारि जानायनि उनावहा गोथारि जानो हागोन गोथारि जानायनि उनाव गिसिया जाहैगोन बे जाय गुनफोरखौ बुंगोन बेखौ नोंथांमोना साननो नाङा जे बे दौरिनिल' होनना साननो नाङा आसारिनिल' होनना साननो नाङा दा बेवहाय गुनफोरा ओरै जानांगौ होनना बुंदों बेखौ नोंथांमोना साननो नाङा बे जायफोरा दौरि नङा बा दौसि नङा बिथांमोना साननो नाङा बे जोंनि नङा होनना साननो नाङा दौरि आरो फोसावगिरिफोरनि थानो गोनां गुन बे गुना बिजाबाव लिरखानाय दं गुना लिरखानाय दं नोंथांमोना बिजाबाव नायबा नुगोन दा बेवहाय सेयाव अननाय खिन्थु बेखौ जों साधारन लांबा जाया अननाय होनबा बहल बिथियाव नोंथांमोना साननांगोन थाबनो होनबाथ' जाया बे बुस्थुआ नोंनि गोरबोआव बा नोंनि देहा नोंनि सोलेराव फैया बे अननाय निमाहा सिबिनाय बावनाय गोसो हमथानाय सहायनाय माहि उदार थारमाने उदां माने अनसायनाय आरो मिनिस्रां बे खोथाखौथ' आरो मिथि खोथा गैया बे स्वभाबा बे मोनबा गुरुपनाव थाथारनांगोन अर्थात बिथांमोनाव थाबाबो जों जेनेरेलि मानसिनाव बे गुना थारनांगौ थारमाने बेखौ अनलि जों धोरोमखौ दावगानो जों मोनसे थाखो दाना होदों खिन्थु बे थाखोनि हाबाफोरखौ जों जेनेरेल मानसियाबो हमदांलांनानै मावलांनो नाजानांगौ होमब्लानो जों ओइ गिसिया थाखो माने इसोरनि जायगायाव मोनहैगोन बे बाथ्राखौ फोरमायनाय जादों नाथाय बेवहाय बे गुनखौ हमथानो नांगौब्ला बे गुनखौ जुदि नोंथांमोना जुदि गोसोआव हमथानो बा बाहायनो नांगौब्ला बेयाव मोननैसो एखेबारे गोख्रों जायखौ मावथानो नाङा बेखौ खिथिना होखादों बेवहाय बे जाबाय मोनबा जायखौ हिन्दु शास्त्र मा होनना बुङो रिपु बे जोंनि बर' माबायावहा मोनबा बाहागोआव राननो बेखौ मोनबा बे मोनबायाखौ इसेबो दांग्रानो आरो इसेबो साननोनो नांथारा होमब्ला मा जागोन दौरिनिफ्राय माने आपनार एखे दौसि गिसियालागि थांनो हानाय लामा थागोन दा बे गाज्रिया मा मिथिदोंना हास्थायनाय कुनु दिनाव हास्थायनाय लाबोनो नाङा बिनिफ्राय रागाखौ लाबोनो नाङा बुंदों रागा थोंगोखौ बिनिफ्राय बुंबाय लुबैनायखौ लुबैनो नाङा लुबैनाय बिनिफ्राय मुहिनाय बिनिफ्राय माथो अहं बे मोनबा बुस्थुखौ गोसो गोरबोआव लाबोना अबसे बे बुस्थुखौ नोंथांमोना जुदि बेखौ हमथानो गोसोब्ला बे मोनबा सोदोबखौ एसे गाव गावनि गोसोजों सिंनि गोसोजों एसे साननानै फिदिं सानोब्लासो मोनदांनो हागोन मानोना बे मायाव थानाय जि बेनिफ्राय फट बे माने जोंनाव फैबाय थागोन माया हास्थायनो नाङा होनना बुंनो थागोन कुनु बुस्थुखौ हास्थायनो नाङा हास्थायनो माने मा दौरि बिथांमोननि आखल आखु लाखिनायाव फालिनायाव माबोरै जानांगौ बेनि सोमोन्दै कृष्णकान्त बर' रांभान्डारि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बिथाङा फोरमायगासिनो दं दौरिफोरखौ फोरोंगासिनो दं मुहिनाय सोरनियाखौबा दोननानै बेसो आं मिनानै जे एख' अननानै बोखारना लानाय बिदि जानो नाङा बुंदों बेनिफ्राय अहं माने मद थारमाने बे नङा थिग बिदि दासानना बुंदों बे मोनबायाखौ जुदि हमथानो हायोब्लासो बे जिथा गुनखौ सृष्टि खालामनो हागोन आरजिनो हागोन दा बेनिफ्राय जोबथानायाव आं बे खन्द मोनथाम बुंगोन बे जोबथानायाव बे जिथु गाज्रि रिपु बे रिपुखौ दमन खालामनोब्ला बे गाज्रि
बे मोनबा गाज्रि आखुथायखौ जुदि दमन खालामनोब्ला आफा इसोर बोराइ बाथौनि आसनाव मब्लाबो जुदि खुलुमाखैब्ला इसोरखौ गाज्रियाखैब्ला इसोरनि बावनाय थिनायखौ जुदि मावफेराखैब्ला इसोरनि खुलुमनाय जुदि हाबाफारिखौ मावाखैब्ला आरो जुदि जोंनि धोरोमनि बाथ्राफोरखौ जुदि सोलोंनो नाजायाखैब्ला बे मोनबा जिथु गाज्रि आखुखौ खुनु दिनाव हमथानाय दा बिनि थाखायनो नोंथांमोना मिथिदों जे बे जोंनि बाथौ महासभाया दिनै बेसेबां मोजां जोंनो मोनसे जायगा होलांदों जुदि जोंनि बाथौ महासभाया 1992 मायथाइनि 16 मे बेयाव जुदि आफादखौ दानानै बेबायदि जोंनि धोरोम सावरायनाय मोनसे मेल बा आरज मेल जुदि बर' समाजाव जुदि मोनफायामोनब्ला दिनैहालागै जोंनि बर'नि हारिमु लोगोसे बर'नि न'खर बां बायदि बायदि थान बान्जा जानांगौमोन नाथाय जों भाग्यबान होनना हमना ला जों गासैबो बिराद भाग्यबान बै मोजां समाव जों दिनै बाहागो लानो मोनफायदों मानसि हिसाबै गतिके बिथांमोननि जिथु जोंनो दाना होबाय बे हाबाखौ जों सम सम बेबायदि सावरायनायजों बेबायदि फुजिनायजों बावनायजों थिनायजों बेखौ लायोब्लासो जों मा जागोन बिथांमोननि जा हास्थायनाय जोंनि जा मोजां हास्थायनाया फैगोन दा बे आरो थोंजोङै बेखिनिखौनो बुंबाय आरो नोंथांमोना निस्सय बेखौ आरो साबना हामना खालामबा दा बेनिखायनो गोथारि आसारिमोननो फानना हरनाय जादों बाथौ धोरोम आफादा जे देउरि आसारिमोना बे गुनफोरखौ लाथारनांगोन आरो लोगोसे बिथांमोना बे आसारखौ जुदि गुनखौ जुदि लाखिनो नाजायोब्ला आरो बे गाज्रि मोनबा गुनखौ जुदि दानगारनो नाजायोब्ला अराय सम बावनाय थिनायाव बावसोमनो नांगोन बावसोमथारनांगोन बेयाव जुदि बावसोमाब्ला बे जिमानखिनि दहाय बिथाङा बुंलांबाय बुंनायनि बे आध्यात्मिक जिथु दर्शन सान्थौ दर्शनाखौ मोनदांनाय नङा सान्थौ दर्शनखौ जुदि मोनदाङाब्ला कुनु दिनाव धोरोमखौ गावनि देहायाव सृष्टि खालामनाया सम्भब जाया आरो बिनि थाखाय नोंथांमोना सानना ला धोरोमखौ नोंनि कर्मजों सृष्टि खालामनो हायो धोरोमा कर्म गैयाब्ला धोरोमखौ सृष्टि खालामनो हाया धोरोमा जाबाय गोथार बुस्थु मोजां बुस्थु दा नों मोजां बुस्थुखौ जुदि नों मावना खिथिलाङाब्ला साजायना दिन्थिलाङाब्ला नोंनि बे मा जाया बे धोरोम माबा जाया अपना बे नोंनि मावफुंनाया बे धोरोम जायो बे माबा गाज्रिसो जालांनो हागौ बेनिखाय बावसोमाब्ला बे जोंनि बावनाय थिनायाव जुदि बावसोमना जुदि सानाब्ला बेखौ जोङो गावनि गोसो गोरबोआव माने लाबोनो हाया दा बेखायनो खावलायदों दौरि नोंथांमोन आसारि नोंथांमोन बेखौ एसे गोसोआव हो मानो होनब्ला नोंथांमोननि मेल दिनै बेवहाय गोबां सावरायनो नांगौ बा सावरायनो नांगोन दा बेवहाय नोंथांमोना जाखिनि आं थोंजोङै बुंबाय बेखौ गोसोआव लायो आरो एखेबारे गाव प्रेक्टिकेलि हाबाफोरखौ मावोब्ला बे जाबाय आलसिया जाया आरो प्रेक्टिकेलि जि मावलाङोब्ला आलसिया जाया धोरोमा नोंथांमोना मोनथिगोन दा बिभिन्न धोरोमा आयदाहै जोंहा बिथां सुबा बुंथिगिरिया मोजाङै बुंलांदों जे माबाफोरनिया सेरेंफोरनिया उन्दैनिफ्रायनो जायगा लाहोबाय ख्रिस्टानफोरनियाथ' दंखायोनो दा नै बे असमनि भितरावनो बिभिन्न कृष्ण गुरुआनो जा ओम शान्तियानो जा आपनार मा शंकरियानो जा बिथांमोना दा बिसोरनि धोरोमखौ सर्सा खालामनो थाखाय मुदिनिफ्राय दानिया क्लास होनाय जाबोदों बिथांमोननि मठ मन्दिराव सम सम धोरोम अनुष्ठान खालामनानै बिथांमोना मोजां धोरोमनि सिन्था सर्साखौ सोलोंनाय जादों जोंनिया धोरोम होनना बुंबा रावबो धोरोमखौ जों बासिनांगौ बे खोथाया नङा खिन्थु जोंनियाव जि सान्थौ दं बेखौ बिजिरना नायनांगौ आरो दा बेनो दौरिफोरनि बिबाना आरो दौरिफोरनि जिथु थानो गोनां गुनफोरा बेखौ निस्सय आं बेयाव गोलाव लिरना लाबोदोंमोन बोरै बोरै माने फैयोमोन माबाया नोंथांमोना जानायमोन दौरि बा दौरि बिबाना नोंथांमोना बोरै मोनफायनो गोनां जाखो बाहागो मोनखो दा बेयावनो जुदि गोथौङै सानोबा नायनाय जोङो नोंथांमोनखौ हाजार हाजार मानसि खुलुमबाय बिनि बेयाव जुदि नोंथांमोना जुदि गाज्रि मोनसे स्वभाब
लाबोयोबा बेसां अपराध बेनिखायनो अपराध दं नामा जानो हागोन नामा बेनिखायनो अपराध गैया दा बिखौ दहाय लानानै बिखौ सिन्था खालामनानै थानसालियाव फैदों बाथ्रा बारा बुंनो नाङा होननानै बुंदों धोरोमाव बाथ्रा बारा बुंनो नाङा बे जुगाव थारमाने बारा बुंबा एब्रेलांथ' आंबो दा बारा बुंबा एब्रेलांगोन दा थिग बेबायदिहाय नोंथांमोना बे थानसालिया जाय दायित्व गेलेदों बेखौ सानफ्रोमबो लिरस्रां फोथारनानै बावनाय थिनायखौ मोजां खालाम मानसिजों मोजां रायज्लाय बेनिफ्राय थानसालिया दायित्वफोरा देउरिफोरनि आखायाव थायो आरो बिनि दारैनो समाजा गोजों जानाय लामायाव थायो आरो जाय गामिनि दौरिया मोजां बे गामिनि आखल आखु बा सिन्था सरसाया जेमानबाबो मोजां जायो अबस्से दा मोनसे बाथ्राया जोंनिया नंगौ जोंनि गामियाव नेहाथारि आफादगिरियाव बारा गुरुत्व होआ नङा होमबा गुरुत्व होयिखौ नोंथांमोना धोरोमजों बारा नांज्लायनाङा नोंथांमोना साखोन सिखोन जुदि बावनाय खिनायखौ खिथिब्लानो आखल आखुखौ मोजां खिथिब्लानो बे मोजां जागोन दा बेवहाय बुंलायदों आखल आखु नङा होमबा आखल आखु आखला मोनसे गुन बे आखलखौ जुदि बाहायोब्ला बे आखु जायो आखलखौ जोंनो प्रत्येकटु मानसिनावनो आखल दङ मोजां जानो हागौ गाज्रि जानो हागौ जुदि बेखौ जों जुदि बाहायो होमब्लानो नोङो मा जागोन बे आखु जागोन आरो दा नोंथांनो जोङो बावना थिनायखौ रोंखानाय दं मिथिखानाय दङ नोंथाङा बेयाव बावनाया मोजां जायासै जायोब्ला नोंथाङा आखला दङमोन मा रोङि आखल दङ बे जाहैबाय जानाय मा जाखो आखु जाहैबाय बे आखु जाहैयो आरो बेबायदि बेनिखायनो खन्थाइयाव बुंदों आखल माने गुनखौ बाहायोब्ला नोंनि गुना जुदि गाज्रि गुन बा बाहायनाय लोगो लोगो बे मा जागोन आखु जागोन केरेक्टार जागोन स्वभाब बेदि दा बिनिखाय खन्थाइयाव बुंदों गुननि फाखोआव आखु सोमजियो होनना बुंदों गुननि फाखोआव आखु सोमजियो सुबुङा आखुनि गोहोमाव मावथिङो मोजां गाज्रि मावमानि गोहोमाव जोनोम सोरखि मोनो बिराद गोथौ सान्थौ जोनोमनि मावमानि गोहोमाव जोनोम सोरखि मोनो दा नोंथांमोना दौरि मोननाया ओरैनो जाना फैयाखै बरादाव गोदो नोंथांमोना माबा मोनसे गावखौ त्याग खालामना इसोर माने मोनबोनायखाय बरादाव मोनबोखानायखाय नोंथांमोना देउरि बिबानखौ मोनबाय आरो दा बे दौरिनि लोगोसे नोंथांमोना दा सिन्था खालामनांगोन मा इसोर मोननायखायसो जों जिहेतु देउरि मोनथ'वाखै जेदिया दौरि मोनबासो जों इसोरखौ मोनदांनायखौ सिन्था खालामनो हागोन दा बेनिखायनो दौरि बिथांमोना मोनबाय जेला बे जे दौरिनिफ्राय आसारिनिफ्राय गोथारिनिफ्राय गिसिया जाहैगोन गिसिया जाहैबाथ' श्रेष्ठ मानब सुबुंखाय बेखौ मा होनदों मोनसे बोराय मा बिदिमा बेनिफ्राय सि बोराय आं बर'फोरनि मुंखौ बुंदोंसै सि बोराय बिथांमोना मानो थाखाय सि बोराय मोनखो मुं गाव होनदों मा बिथांनि खामानिया गिबि इसोरनि सोरजि आरो इसोर सान्थौ सनदांगिरि सनदांदों गिबि इसोरनि सोरजि आरो इसोर सान्थौ सनदांगिरिमोन बेनिखायनो बिथाङा सि बोराय मुंखौ मोननो हादों बेनि ओंथिया जाबाय मा जे खायसे बिथाया बोरै रज'खो बेखौ गिबि सनदांदोंमोन बियो बे खायसे बिथाया जे हायाव बोरै मानि थाखाय रज'खो बे गिबि सनदांदोंमोन मा गोहो मोननानै बियो रज'खो बेखौहाय बे सि बोराया सनदांदों बे गोथार मिथिना बुंदों जे बे संदांनानै मोनदां हाबाय जे बे मोनबा गोहोनि थाखाय बे रज'नो मोनदों बार हा दै सान अख्रां बे मोनबा गोहोजोंसो बियो रज'नो हादों जुदि खायसे बिथाया बे सानसाव रज'गोन नामा रज'आ हाखौ नांगौ आरो हायावबो दोनोब्ला सान्दुं दैखौ नांगौ जिबखौ नांगौ गासैबो नांगौ ओंखायनो सि बुरैया बे माबाखौ सनदांदों बेनिफ्राय इहु बोराय होनदों खेराइ सोरजिनाय मोसानाय मुसुरनाय जे इहु बे खामखौ बुनाय लोगो लोगो
어떤지 봐야 한다. 이거는 이후부라 जाबाय गिबि मा खालामदोंमोन खेराइ सोरजिनाय आरो सोरजिगिरिया मोसानाय मुसुरनायखौ दिहुनग्रोदोंमोन 3 नम्बरा 4 नम्बरा जाबाय हाफाव बुराय धोरोम सुजुगिरि हाफाव माखौ बुङो हाफाव माने उइम्फुआ माहाय जरायो जरायनांगौ हा हाफाव बे धोरोमाव बिदिनो धोरोम जाय सुजुगिरि बिथाङा माहाय जरायसो सुजुयो बेखायनो बिथांनिखौ हाफाव मुं दोननाय जादों जोंनि गुरुफोरा साननानै धोरोम सुजुगिरि खुरिया बुरै खाम सोरजिनाय जेन'बा जोंनि गेजेराव गैया गुबुननिया खिन्थु खामजोंसो खेरायो बा नाग्राजों खेराया ना होमबा नाग्राजों बा माबा रायजो राजाफ्रा मिथिया मोनसे आफाद दङ होननानै बेनो बे खुरिया बुरैया खामखौ गिबि सोरजिग्रोनाय मानसिखौ खबर होनो थाखाय दा जुदि बेयाव जुदि नाग्रा लाबोबाथ' गामिनि बयबो नाग्रा गाबोन बा मिथिं दङ मोनसे दङ ज' जानांगोन थिग बेबायदि महिला बोरै जथा सोरजिनाय दा जथाखौ बानायनोबाथ' गलायनांगोन नङा होमबा गलायना बानायनांगोन जथा बेनो महिला बोराय बोरलिया जाबाय राव थुनलाइ आरो सोलोंथाइ रनसायगिरि बोरलि रि दङ दै बो माने बुरननाय गोसो सिंनिफ्राय बुरननानै लिरनाय दाबो दङ मोनसे ल' जाबाय लानाय लिरना लानाय बेनिफ्राय रनसायनाय रआ जाबाय रनसायनाय बेनिफ्राय सं बोराय सोंलारि सान्थौगिरि सं बोरायखौथ' बयबो मिथिगौ जे संनाय गोदान नायनाय बेनिफ्राय खैला बुरै सि आरो सिजौनि गेजेराव खाजबनायनि आगोरगिरि बाग आरो संबिजित संदांगिरि सि आरो सिजौनि गेजेराव खाजबनाय दा जोंनि जिथुनिखि जेवरा जिदाइन जरा खुन्थिया हेबनाय जिथुनिखि बिनि ताकत गेजेराव गैया होमबा बिराद गेजेर खिन्थु बेखौ खाजबनो हाफिननाङा जिथुनिखि दाउथु बिखा बेखौ प्रथम सन्दांनाया खैला बुरैया सन्दांदों एकदम गेजेर मेरान रावबो बारबो हायाखै बे माब्रै बारबो हाया बेखौ नोंथांमोना खोनासं बे जोनोम जादोंमोन आमुगा बिमाया माबाफोर दुखु जाबाय थैबायलै नांथाबाय जिथुनिखि बिनिफ्राय जुदि बारग' हायोब्ला बै लांदां मोननैखौ मोननो हागोन मोननै गैया होमबा लांदां जरा मोननै बे जुदि जोनोम जानायनिफ्राय दुखुनिफ्राय बारग'योब्ला थैनायनिफ्राय बारग'योब्ला मा जागोन जों हाबाखौ मोनगोन जुलिखौ मोनगोन जुलि आरो बोरायनायखौ मोनगोन बेखौ खैला बुरैया गिबि सन्दांग्रोदोंमोन बे खाजबनायखौ बेखौसो बिनिफ्राय बारग' हाब्लासो जों बे मोननैखौ मोननो हायो बेखायनो मोननैया सायाव उदां बेनिफ्राय आग्रां बुरै दानाय लुनाय आगर आखाइ दिहुनगिरि आग्रां माने दै बिगोमाखौ आग्रां होनना बुङो बयबो मिथिगौना दौरिफ्रा आग्रां बोराय माने दैनि बिगोमाखौ जों आग्रां होनना बुङो जेरै हायलुं आग्रां खैला राजखुंग्रि आरो सानजा बोरारि राजखुंग्रि बे जाबाय जोंनि बाथौआरिनि समस्ति हाइलें आग्रां खैला सानजा बोरारि आरो राजखुंग्रि दा बेयाव बुंदों आग्रां बोराया मा दानाय लुनाय आगर गिबि दैखौ नायनानै बे जिखौ खुंग्रोदों दैयाथ' ओरै थाङो ओंखायनो आग्रां बोराया गिबि दैनि महरखौ नुनानै जिखौ दिहुनग्रोदों ओंखायनो आग्रां बोराय दानाय लुनाय दिहुनगिरिया संस्कृत
जोंनि संस्कृत बुजि मोनासै दा संस्कृत होननायखौ दा गुबुननियाव संस्कृत दं जोंनियावबो दं ओं ह्रिं क्लिं फुटसे दा ओङा मा ह्रिङा मा संस्कृत भाषा राव आरो दा जोंनियावबो बेनो जे हाइलं आग्रां खैला मोन्थोर मोन्थोरनि राव जों बर' मोन्थोरनि राव मोनगोन दा आगान बोराया दानाय लुनाय माने दिहुनगिरिमोन बे दैनिफ्राय नायनानै दिहुनगिरिमोन बेनिखायनो बेखौ आगान बोराय होनना बुङो ओमफ्राय जौमोन बोराय जौमोन बुरै आसारनिगिरि बिसारनिगिरि जौमोन दा जौमोन जायोब्लाथ' आसार बिसार होनांगोन जिथुनि जौमोन जाबोयोब्ला मोनसे नेम निथि गैया बेखौ गिबि खालाम माने बिसारगिरि खालामगिरिया जाबाय जौमोन बोराय जौमोन बुरै जे जों जुदि जौमोन जाबोयोब्ला आसार निथि खालामा होनबा हाबानि आसार थैनायनि आसार बायदि बायदि आसार निथिखौ दिहुनगिरिया जौमोन बोराय जौमोन बुरै बेनिफ्राय हाजो बोराय हाजो बुरै फुननि लामा सन्धानगिरि हाजो गाखोनो बेसेबां खस्थ' फुननिगिरि बे हाजो बायदि गोजौखौ उथिनो हाबासो नों फुन मोनगोन जेनेबा जों मावना दांनानै बिराद खस्थ' खालामनो हाब्लासो जों फलखौ मोनगोन मोनना मोना होनबा बेखायनो हाजो बोराय हाजो बुरै होनना बुङो हाजो बोराय माने बिराद गोजौ हाजों गाखोनो हानांगोन थिग बिदिनो जोङो मा खालामनो हानांगोन जोंनि कर्मखौ खस्थ' खालामनो हानांगोन सेक्रिफाइस खालामनो हानांगोन अब्लासो जोङो मा मोननो हागोन जों फिथाइखौ मोननो हागोन बेनिखायनो मा होनगोन हाजो बोराय हाजो बुरै ओमफ्राय गंगार बोराय राजखान्थिगिरि गंगार होनबाथ' मिथियो बयबो गंगारफ्रा जेनेबा राजा बोलोगोरा राजखान्थिगिरिफ्रा बोलोगोरा नङा होनबा राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बेखायनो जोंखौ मा होनदों गंगार बोराय रजं बुरै आइजें आइला दिहुनगिरि आसलते रजं माने सारा बेखौ मिथिगौ नामा आं साननाय बायदिबा रजं माने महर दाउ दुदुरु बिर बिलांबाय बालिया गफंबाय जाहा बाजाया जि जानाया रजं खालामो मा होननाय जाखो दाउ दुदुरु बिर बिलांबाय बालिया बिरफुंबाय जाहा बाजाया जि दानाया रजं दा बिदिबा रजंआ महर आइजें आइला हेबनाय महर फोरोंगिरियानो जाबाय गिबि जोंनो फोरोंनाया दा बेखायनो बिथांमोना गुरुमोना फोरोंनायखाय दिनै जों आइजें आइला हेबनो गोरों रोंबोदो रजं बोराय रजं बुरै नंला आइजें आइला दिहुनगिरिया बेनिफ्राय हासुं बुरै सान्थौगिरि हासुं मानेथ' दुरबिन नङा होमबा हासुं सान्थौगिरिसो तत्व हासुं बोराय हासुं बोराया जाबाय सान्थौगिरि हासुंनि अर्थआ मा जागोन आइखौ फोरोंनांगोन दै खायफा गोरा दङ सान्थौगिरि तत्वगिरिसो धोरोमनि सान्थौ आइनिफ्राय एमाव बोराय एमाव बुरै एमाव माने मुलि बेखौ बयबो मिथिगौ जों मुलिखौ एमाव बर'फ्रा दासो मुलि बुङो बे मुलिखौ गिबि दिहुननाया हासुं बोरायखौ हादोंना बायदोंबा सान्थौगिरि माने बैगानिक धरननि मानसि बेखौ हासुं हासुंनिखौ हासुं अन्थ' बैगानिक बैगानिक सान्थौगिरिया माने जायखौ माने गावनि मेलेमजों सानदांनानै मोनना दिहुनना हायो बेखौ बे एमाव बोराय एमाव माने मुलि जोंनि सुबुंनि गेजेराव गोबां सुबुं सम लाना जाबां जाबाय सुबुंफ्रा बिनि गेजेराव लोमजा साजानि माने माबा जाफैबाय अब्ला मुलिनि दरकार जायाखै होनबा তেতিয়া मुलिखौ गिबि दिहुनजेननाय गुरुआनो जाबाय एमाव बोराय बेखायनो बिथांमोनखौ एमाव बोराय एमाव बुरै आरो बेनिफ्राय आहाम बोराय आहाम बुरै अजा धोरोमनि मोन्थोरगिरि
aham borai aham buria जाबाय अजा बायलं मना लाथिंग्रा जादुरि साग्रा बेखायनो जोङो आहामखौ सिगां लाग्रोनांगौ आहामा नङाबा जाया बेनिफ्राय माइनाव बोराइयाथ' बयबो आबाद मावना मावजेनग्रा आरो आदार राहानिगिरि जोबथा लासनिया 19 गुरु जोबथाया जाबाय बिथांमोना जोंखौ गिबि माइनाव आदारखौ मावना जाहोजेनग्राया दिन्थिग्राया माइनाव बोराइ माइनाव बुरि दा बुंनो थाङोब्ला जों दासो माबायाव नुदों डिस्कभारियाव नुदों माबाखौ मोसौफोरा बबेयाव दङ मैदेरा बबेयाव दङ जिब जुनारफ्रा बबेयाव दङ दासो नुदों खिन्थु गोदो नुवाखैमोन जे गिबि जोंनो मोसौखौ लाबोना हाल फोरोंनाया सोरमोन होनना बुङोब्ला जों माइनाव बोराइ माइनाव बुरिखौ होननांगोन बिथांमोना निस्सय बे जुनारजों जों सुबुंनि गेजेराव हालेवनानै बा माबा मोनसे खामानि मावहोनानै जों जानो हागोन होनना निस्सय गुरुफ्रा लाबोदों बेखायनो बिथांमोना माइनाव बोराइ माइनाव बुरि मुं मोनबाय गिबि मावना दिन्थिगिरि दा बिदिनो मोनसे सल' बायदि सल'मा धोरोमानो दा इसोर आरो गसाइ बे सोदोबा सोरनि खुगायाव फैग्रोदोंमोन बेखौसो जों मिन्थिनांगोन गिबि इसोर आरो गसाइ सोदोबा हे इसोर हे गसाइ सोरनिफ्राय फैदोंमोन बे रावा बेखौ जों मिथिनांगोन दा आवगायावथ' न' बां गैयामोन निस्सय गोदो गिबि सुबुं उजिजेननाय समाव हाग्रा बंग्रा फिथाइ सामथाइ नागिरनानै जायोमोन बिनि उनावसो फिथाइ सामथाइ जितियानोखि जोब्बाय अब्लासो गुरु ओंखारबाय गुरु ओंखारना बायदि बायदि दिहुनबोबाय दा बिदिनो माने सानसेखालि मा खालामबाय बे दंफां तुरुंगावहाय माने बुरैया थायो फिसाफोरखौ लानानै दा बोराया मा खालामदों आदार नागिरनानै फिथाइ सामथाइ नागिरनानै दा धोरोम मोनसे उदाहरन दा बिगोमाया हाथायाव थांदों आरो बाजाराव थांदों आमबास बाजाराव दा थांदोंब्ला मा जाबाय बिराद बार अखा फैदों हुरायनानै ग्रोम ग्रोम ख्रां ग्रोम एखे गाबोनानै তেতিয়া बे बुरैया मा होनबाय हे गसाइ सोर बोराइ बाथौ सोर बेला इमान राव राव ग्रोम ग्रोम हुर हुर गोसो बोथो जाहाबाबो बिफाया मा जाखो हे गसाइ माथो नैबे फैखो माइनावनि गसाइ सोदोबा इसोर सोदोबा माइनावनि जाहाबाबो बिफाया मा जाखो नायगिरदों माने बिहरबाय इसोर गाबखो हे सोर